रायमना माहारियारि हाग्रामायाव दावबायारिफोरनि दावबायफैनाया सानफा एफा बांदों। रायमनाया BTR हालामाव थानाय मोनसे मुंदांखा हाग्रामा। माखासे बोसोर सिगां बे हाग्रामाखौ भारत सरकारा माहारियारि हाग्रामा महरै सिनायथि होदों। बे हाग्रामाया BTR हालामाव बर'फोरनि उथुमै महरै जोनोम मोनदों। जायनाखि बे हाग्रामानि मिथिंगायारि नुथाया BTR हालामखौ खोब समायसोहोयो। बेबादिनो रायमना माहारियारि हाग्रामाया सानफा एफा मुंदांखा जानो हमदों। हादरनि अनगायैबो गुबुन हादरनि दावबायारिफ्रा बे हाग्रामानि मिथिंगायारि नुथायखौ नायनो दावबायफैदों। दिनैबो जथाय हादर इउनाइटेड किंडमनि मोनसे दावबायारि हानजाया बे हाग्रायाव दावबायफैदों। बेखौनो BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोजोननाय फोरमायदों आरो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों गाजा गोमजायै आर'नाइ गानहोना बरायदों। बेखौ लानानै EM रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनैनि साना खोब जोंनि थाखाय गोसोखांथावना सान जानानै थासिगोन। थांनाय 1.5 बोसोर जोङो रायमना नेशनेल पार्कखौ बर' हारिनि बिखायाव उथुमाय महरै सोमजिनाय जा नेशनेल पार्क हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय मोनसे खाबु, बे खाबुखौ जों दिनै मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप मावफुंलांनो थांगासिनो दङ। आरो बेवहाय जोंनि लकेल प्रिन्स एरियानि जाय NGOफोर दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै बुंदों। मानोना बिथांमोननि जा इनिशिएटिभ बेयो खोब बाख्नायथावना। दिनैनि जा कारालफोर मोनसे प्रग्राम, बे प्रग्रामाव बिथांमोना मेइन भुमिकाखौ लादों बा बिथांमोनानो मेइन दैदेनदों। बिनिखायनो जों मोनसे बाथ्राखौ क्लियार जाबाय दे रायमना नेशनेल पार्कखौ इन्टारनेशनेलि दिनै मानसिया मिथिनो हादों। आरो बे रायमना नेशनेल पार्कनि गेजेरजों जोङो रायमना नेशनेल पार्कल' नङा, जोंनियाव मोननै नेशनेल पार्क, मोननै वाइल्ड लाइफ दङ। बे मोनब्रैनि गेजेरजों जोंनि जा बर'लेण्डनि इक'नमिनि बेकबन, रांखान्थिनि सिनस्रिखौ जोङो एग्रिकालसारनिफ्राय टुरिस्टसिम ट्रेन्सफर्म खालामनो नागिरदों। आरो बेवहाय रायजो राजानि सहाय नांगोन आरो रायजो राजाया दिनै रायमना ओनसोलनि रायजो राजाया दिनै आवगायबोदों। आरो जोंनि थांनाय समनि जा खोमानानै लानांनाय बेखौ जों दिनै बुरखांफिननो थांगासिनो दङ। बेनो मोनसे फोरमान। आरो नोंथांमोनाबो सांबादिकफोराबो बे बेलायाव जोंखौ हेफाजाब होनांगोन, सरकारखौ, रायजो राजाफोरखौ। मानोना सांबादिकफोरनिबो बेवहाय जथेस्थ' दायित्व थायो हारि जौगाहोनाय आरो हारिखौ खोख्लैनायनि बेलायाव। बेफोरखौ लानानैनो जोंनि गेजेरावहाय सांग्रांथि जानांगौ। नाथाय जोङो नुनो मोन्दों माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों इउटिउबारफोरा गाव गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय हारिखौ खैफोदाव खोख्लैनो थांगासिनो दङ। बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानायनि मोनसे सम फैदों। आरो इउटिउबारजों इउटिउबार लोगो नांलायनानै बेफोरखौ जों माबोरै खमायनो हायो हारि जौगाहोनायाव, बेखौ थुलुंगानायनि हेफाजाब बा खामानि मावलायनांगौ। थेंक इउ। सर, अक्ट'बर आरो नभेम्बरावहाय BTCआवहाय माने 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि ओंखारनायनि खोथाखौ सारा होनदों। दा बेनि सायाव ओंखारनायनि खोथाखौ नङा, बावैसोनि इन्टारभिउ होनो जानो थांगासिनो दङ। अलरेडि रेडि जाखाबाय। माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जों एसे लेट जादों। बे कनफार्म जोंनि गेजेरावहाय जेसेबां लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ, साख्रिया 3rd ग्रेड 4th ग्रेड 1st ग्रेड 2nd ग्रेडनि खोथा गैया। जिखुनु साख्रियानो गावनि थाखाय आंगो। आरो खामानि मावनायाबो मोनसे साख्रि, हालेवनायाबो मोनसे साख्रि। खिन्थु बेवहाय डिफारेन्सा जादों जोङो माने सरकारि साख्रि, कम्पानिनि साख्रि, न'खरनि साख्रि बेफोरबायदि रानलायना लायो। ओंखायनो जोंनियाव BTR सरकारनि सिङाव जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ जों बावैसोनो आबुं खालामनो थांगासिनो दं। गोजोन्थों सार।